खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 आगस्ट समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव रांखावरि जोबस्रांगोन, जेंनायाव गोग्लैनांगोन। बृष राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसारनो हागोन, नखराव गोजोन खुसि फैगोन। मिथुन राशि। हरखाबै देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। कर्कट राशि। आसा खालामनानै थानाय मिजिं सिमाङा जाफुंसारगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। सिंह राशि। नोंथांनि गोबावनिफ्रायनो थांखि लानाया जाफुंसारगोन, रंजा खुसियैनो साना बारलांगोन। कन्या राशि। नोंथाङा माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। तुला राशि। खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा दिनै रांखावरि आरजिनो हागोन, मुलाम्फा गोनां सान जागोन। धनु राशि। हास्थायना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। मकर राशि। मावनो लानाय खामानिया खहा जागोन, खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। कुम्भ राशि। लामा दावबायनायाव खैफोदजों मोगा मोगि जागोन, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। मीन राशि। मोनखानाय मुवा बेसादखौ खोमानांफिनगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामोनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।